गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा थरायना भुमिका दैमारि। आं दायो दोंसे थिखाना होनाय बर' खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुं गेवस्रांनाय महर। बे खन्थाइखौ लिरदोंमोन मानगोनां धरणीधर औवारि बिथाङा। आं दायो जागायबाय। गेवस्रांनाय महर। थगायसुला नङा आं, जेसेबां नों बुङा। फोथायसुला नङा, जेसेखि नों सोङा। गिख'बो नङा आं, नों जेसेखि साननो थाङा। मेगनाव मोदै नुब्लाबो गाब्रु नङा। आं सोलिया मालायनि अन्नायखौ लाना। फोथाया बायदिसिना भावथिना नुना। गिया गुबुननि गिथाव नेम खोनाना। गाबा मुलुगनि गोब्राब खामानि लाना। नांनायखौल' जेब्लाबो मोनब्लानो जायो। गावखौ फोथायना बेयाव थाबानो जायो। गावनि गोरोन्थि गावनो सानना लाजायो। जेसेखि दुखु गोसोखौ सुंथाबानो जायो। ओहो, आं नंमारा थगायसुला जेरैबो। सानदोंमोन नाथाय गोनां जानोखौ आंबो। मिनि रंजा जाना थानो हागोन जेब्लाबो। सान रोंलिया दुखुआव दुखु मोनब्लाबो। गोजोन्थों।